खौसेथिनि बाथ्राखौ जों बयबो लुबैयो दा बेखौ बोरै बास्तबआव लाबोनो बिनि थाखाय जों बयबो नाजानांगोन गोसो थालायनांगोन दा जोङो जुदि खुगायावल' बुङो खौसे नङाब्ला जोङो जोबसिगोन खौसे नङाब्ला जोंनि राजखान्थि गोहोआ जोंनि आखाइनिफ्राय थांसिगोन बर' माहारिनि आखाइनिफ्राय थांसिगोन बे जि अनुभब बे मोन्दांथि बेथ' फ्राय बयनावबो दङ दा ओंखायनो जोंनि गेजेराव बोरैहाय जोङो मोजां मोनसे परिबेस लाबोनो हायो सानलाय हलाय मोजां बोरै जों बुजा फरा खालामलायनो हायो बेखौ दिनै माहारियारि आफाद हिसाबै दिनै दुलाराय बर' फरायसानिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां माहारियारि आफादफ्राबो दिनैहाय खावलायदों एपिल खालामदों आरो जोंबो बेक्तिगत हिसाबै बा दोल हिसाबै जोंबो खावलायदों आरो आं बेक्तिगत हिसाबै आसाबादि बयनिबो मोनसे पजिटिभ जोंनि हास्थायनाय साननाया जों जुदि मोनसे मोजां सिन्थाजों जों थांबाय थानो हायो सानसे नङा सानसे जोङो ज' मोजां परिबेसाव जोङो माने खालायनो हागोन बेथ' दोनखुमानाय खोथा नंला बेखौथ' जों बयबो नुगासिनो दङ मेल मिटिं इलेक्सना खाथि हिसाबै बयबो राजनैतिक दलफ्रा गाव गावखौ प्रस्तुत खालामदों सेस्ताया बयहाबो दङ दा बिनि गेजेरावनो जोंहा जोंनि हिसाबै जोङो दिनैहाय इउपिपिएल हिसाबै जों माबोरैहाय मेक्सिमाम नाम्बार देरहानो हायो जों जाहाथे काउन्सिलखौ दखल खालामनो हायो आइ आफा रायजो राजानि खाथियाव आइ आफा रायजो राजानि इच्छानि सायावसो जागोन दा गतिके माबे राजखान्थि हान्जाफ्रा फैगौ बिसायख'थिखौ लानानै माबायदि प्रस्तुति जादों बे गाव गावनि खोथा खिन्थु जोंनियाबो जोंबो फुल मोनसे प्रस्तुतियाव दं आरो जोंहा जोङो कनफिडेन्ट जों बिस्सासि जोङो मोजाङै मोजां आरोबाव जोङो दिनैनि जि गभर्नमेन्ट बे एखे गभर्नमेन्टखौनो लाबोफिननो हागोन होननानै जोंहा गोसो सिङाव मोनसे फोथायनाय दं हरखाब नार्जारि एबा सम्राट नार्जारि बिथांनि जि आदर्श बिथांनि जि मावबोनाय जोंनि जोलैनि थाखाय बिथांनि जि सेक्रिफाइस बे बुंनानै फोजोबनो हाया गमामायैनो बिथाङा सासे जोहोलाव आरो बेनि जोहोलावनि सिनखौ फोथांनानै दोननो थाखाय जोंहा बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा सिबा जिखिनि दिनै मोनसे मोजां मोनसे हाबाफारि लादों बेखौनो जों बयबो फैनानै गोजोननाय फोरमायफैदों आरो बे जि सिन्ताधारा जे जोंहा जोहोलावनि बा जोंनि जोहोलावजो बिथांमोनखौ गोथाङै फोथांनानै दोननो थाखाय जि मोनसे मुसुखा एबा स्टेचु बानायनायनि जि हाबाफारि बिराद बाख्नायथाव आरो बे हाबाफारिया जाबाय थाथों दिनैनि जों बहाय ज' जाफैनानै बिथांनि जि जिउ जारिमिन बेखौ जिखिनि जों सावरायलायदों आरो बेबायदि सम बोथोरा जोंनि गेजेराव थाबाय थाथों जाहाथे जोंनि जोहोलावजो बिथांमोनखौ जों जाहाथे मोजाङै गोसोखांनानै बिथांमोननि जाथिनि प्रति माहारिनि प्रति जि डेडिकेसन बेखौ जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्रा मिथिनो हायो बुजिनो हायो होमब्लासो फैगौ समाव जोंनि इयुन जोलैया माबे लामाजों आगान सुरनाया मोजां बे मोनसे डाइरेक्सन बे मोनसे बयनिबो थाखाय बे मोनसे बोसोन बायदि जायो दा गतिके बिराद मोजां मोनसे माने परिबेसाव दिनैनि बे हाबाफारिया जादों जोबोद मोजां नुनो मोनाखैमोन दिनै बिटिआर सरकार आं बुंखांबाय दा बेखौ दिनैनि दानि जोंनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जि इनिसियेटिभ लादों बे जोबोद बाख्नायथाव ओंखायनो जों बयबो फैदों आरो बे हाबाफारिया जाबाय थाथों आरो गोबां दंबावो जोंनि जोहोलावजो बिथांमोन आरो बिथांनि जि रायलायनायाव जों जिखौ मिथिदों आरो गोबां बिदिनो हाबाफारि लानो थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआ सिद्धान्त लानानै दं थेंक इउ